Guys, good morning. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ दिनै बरायफिनलायबाय नै गोदानै फिन खेबसे आं दायो थांगासिनो नै खामानि मावनो आरोना हाजिरा। आं आंनि रुमनिफ्राय लांगाननिफ्राय ओंखारबोबाय आरोना नै लामाथिंहाय। ओमफ्राय नैयावहाय मोनसे मन्दिर दङ नै मा मन्दिर थायो ओम दङ आरोना गोजौआवहाय शिब मन्दिर। नोंथाङासो मिथिया। गुदि बाजारसिम थांगासिनो आङो मानसिफोर नेबाय थाग्रा हाजिरा नेग्रासिम थांनि सोर सोर दं गासिखौबो सिनायजोबगोन नुगोन सोरबा सिनायोबा कमेन्टआव हरबानो जाबाय आरो आङो दायो ओंखारबोबाय रुमनिफ्राय आरोना ओमफ्राय दा थांगासिनो लोगोफोर दङ नेगासिनो बिसोरो लोगोफोरखौहाय लोगो हमहैनोसै ओमफ्राय जमायै थांनोसै आरो सान्दुं गोसायाव रानथाब फोथाब खामानि मावबाय थानांगौ जायो बिराद खस्थ' आरोना जि खामानि मोनो बेखौनो मावनांगौ जायो उफाय गैया नङाबा फैसाया बहानिफ्राय ओंखारनो बेबायदि जायो आरो लोगोफोर आङो दायो माने फुङावहाय ओंखामबो मोनजाबोआखै आरोना ओरैनो रुटि गोरान सावनानै जाबोदों साहा सिनि साहा लाल साहा फुदुंनानै रुटि गोरानजों जानानै दा खामानि मावनांसिगोन उफाय गैया ओंखामखौ मोनजाखाया फुङाव माइरं गैयामोन आरोना ओंखायनो रुटि गोरानखौनो सावनानै जाबोबाय आङो उफाय गैया। नै खामानि नेगासिनो बिथांमोना बिसोरनो गुदि बाजाराव नेगासिनो लांदां जाजोब्बाय माथो मानसिफोर गैला बारा नै नेग्राफ्रा आंखौ नै हाजिरावालाफ्रा जोंना पार्टिया हाजिरावाला उफाय गैया नै मावखुलागासिनो आरोना सान्दुं गोसायाव ओमफ्राय अखा फैदों बालि गारलायदों आरोना एबारसिम माबानोसैलाय जेंना नांसिगौलाय हाजावनायखौ हाखर जावख'ना दंबावो नै बिथिंजों न'खरा थोद सैमा फाग्ला साला माबायदि खालामबाय थायो नोंलाय बिराद दुस्थु सासे दंलै जोंनियाव मानसि खानाय खाद'नाय हिजिरा बायदि नुयो मानसियानो हिजिरा बायदि नुयो मानसिखौ आसि डिस्टार्ब लोगोफोर नै जोंहा नै बेयावहाय बालि गारसिगोनलाय एबार बालिखौहाय एबार फेनलानांसिगौ आरोना उफाय गैया ओंखाम उखैजोब्बाय होमबाबो मावबाय थानांगौ जादों ओरैनो दङ सेरावहाय नै खामानि मावनानै मोनसेलाय बिराद गरमजोंहाय गोलोमफ्रुलायनाय ओंखाम जानो थांगासिनो दायो रुमावहाय मेंजोब्बाय आरोना जि गोलोमजोब्बाय गरमनो ओरैबायदि खस्थ' अन्थाइ गिदिर गिदिरखौ थिखांनानै गारहरलाबायनांगौ बिराद खस्थ' आरोना लामा लामा थांगासिनो ओंखाम जाना फैफिनसै दा खामानि जोबलायबाय नै जोंहा रुमाव थांगासिनो रेडि जाबाय दायो खामानि गबाय जोंना नै दायो ओमफ्राय आं हारसिंहाय रुमनिफ्राय गावस्राबोयो आरो माबानिफ्राय खामानिनिफ्राय गावस्राबोयो आरोना आं दा रुमाव थांगासिनो खामानि जोब्बाय नालाय थ' लोगोफोर आंनि चेनेलखौहाय मोजां मोनब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोसे कमेन्ट लाइक हरदो लोगोसे शेयार खालामना होदो बाय बाय एसेयावनो आं भिडिअखौ दोनथ'जोबबाय।